दङमोन नोंहा बिमा बिफा खुलुमबाय रायजो नोंथांमोन दिनै नोंथांमोना खावलायनाय बायदि आङो भिडिअखौ लाना फैबाय एक्चुअली नोंगौ नोंथांमोना नुखाबाय साननैसो सिगां दिनै बारग' जेनेखि एक्स एनडिएफबि बिथांमोन बिदा गिदिरमोननि जेनेखि थासारि आरो बिथांमोना दिनैसिम मा अबस्था दङ बिथांमोननि थाखाय दिनै मा खालामदों बेखौ नोंथांमोना मिथिगौ आरो बिथांमोननि थाखाय जाय बे खामानिखौ मावदों आं बिनि थाखाय जायखियानो जाया मानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय बै ब्रादारमोनहा जेनेबा थाबैनो उदां अख्राङाव फैनानै जोंनि रायजो राजा गाव गावनि बिसि फिसा गथ' गथा बिमा बिफा आरो गामियाव ओनसोलाव समाजाव बयजोंबो गोरोबनानै खामानि मावनो मोननायनि सुबिदा आरो सुजुग मोनथों दा दिनै मिथिनो मोननाय बायदिब्ला जे गोबां कनफिउसन जादों गोबां गोनो गोथो जादों जे थारैनो बिथांमोना गमारसिगोन ना थारैनो बिथांमोना जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैमारसिगोन ना बिग कुइसन बेनो दा बे बिग कुइसना जाहैबाय मा सोरनि थाखाय बिथांमोननि थाखाय बिथांमोननि लाइफखौ साननानै बिथांमोननि जिउखौ साननानै आरो बिथांमोननि लाइफजों जुजिनानै बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय सोर खामानि मावदों बेयो मोनसे बिग कुइसन जाबाय दा बेनिखायनो दिनै नोंगौ बिथांमोना एनआइए केस नांनानै थानायमोन आरो हाइनियास दं माखासे नन हाइनियास दङ नन हाइनियासफ्राथ' सोलिगासिनो दं खोमा खिन्थु जायफोरनाखि हाइनियास माने केस जानाय दंमोन बिथांमोननि थाखाय माने फुरा मोनसे थाब जादोंमोन आरोखि बिथांमोनखौ माने उदां अख्राङाव लाबोनो थाखाय माने जाय बिथांमोना खामानि मावदों बिथांमोना मिथिगौ दिनै एस पार सर्सनि बायदिब्ला बिथांमोनहा जे माखासे सिबिआइ आरो एनआइए केस नांनायमोन आरो बिथांमोनहा सुप्रिम कर्ट हाइ कर्टआव दंमोन दा बिथांमोनखौ बेनिफ्राय ट्रेन्सफार खालामनानै बिथांमोनखौ जे जायगायाव हमजादोंमोन जे जायगायाव केस नांदोंमोन बेखौ डिस्ट्रिक्ट कर्टआव हरनाय जाबाय आरो सोरबा जुदि सिजन कर्टआव दंबा बिथांमोना सिजन कर्टआव थांगोन दा जायफोरनाखि डिस्ट्रिक्ट कर्टआव दङ बिथांमोना दा डिस्ट्रिक्ट कर्टआव लाबोबाय आरो बिथांमोनखौ डिस्ट्रिक्ट जेलावनो दोननाय जासिगोन होननानैबो मिथिनो मोननाय जाबाय एस पार सर्सनि बायदिब्ला सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला दा एक्सुवेलि बाथ्राया जाहैबाय मा बेनो जाहैदों सोरबाया गोबां बाथ्रा दा रायलायसोबाय थाबाय दा नंगौ एनडिएफबिफोरनि गेजेराव दा एसोसिएसना मोननै फ्रेक्सन जाबाय इउनाइटेड फोराम अफ एक्स एनडिएफबि मोनसे थाबाय आरो जाहैबाय मा मोनसे जाहैबाय मा माने एक्स एनडिएफबि मोनसे वेलफेयार एसोसिएसन थाबाय मोनसे जाबाय दा रायजो राजाफोराव आं बेखौसो बुंनो नागिरदों एक्स एनडिएफबि फरामानो मावाथों मानो माने इउनाइटेड फोराम अफ एक्स एनडिएफबि मावाथों मानो बा एनडिएफबि वेलफेयार एसोसिएसन मावाथों मानो बा सरकारनि मानसियानो मावाथों मानो जाय खेथि मावदों जाय मावगासिनो मावगोन खिन्थु गुबै जेनेखि मावग्रा बिथांमोनखौ नंगौ जायनि थ्रुयै जाय उकिला हमनानै खामानि मावदों आरो सरकार लेभेलजों सोर मानसिया खामानि मावदों सिथाबनानै नांथाब बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय सोर सरकारजों माने सेन्ट्रेल मिनिस्टारफोरजों माने रायलायदों स्टेट मिनिस्टारजों रायलायदों बिथांमोननि थाखाय माबोरैबा बिथांमोननि केसखौ माने इजि प्रसेसआव लाबोनानै बिथांमोनखौ केसखौ गेलेनानै बिथांमोननि केसखौ फोजोबनानै बिथांमोनखौबो साधारन फालेफोरबायदि माबा खालामनो हायो रायजो जाहोनो माने सुजुग सुबिदाखौ होनो हायो बेनि थाखाय खामानि मावनायखौ जों बयखौबो सनमान होनांगोन जों दिनै थारिखआव जों रावखौबो रायनो नाङा ना जों दिनै सरकारखौ रायनो ना दिनै जों सरकारखौ रायनो ना जों दिनै एक्स एनडिएफबि फरामखौ रायनो इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि रायनो ना माने एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएसनखौ रायनो जोंनि दिनैनि बे थारिखआ सोरखौबा आसि थुनायनि सम नङा सोरखौबा रायनायनि सम नङा जोंनि मोनसे टारगेटआ बे जानांगौ नों माव आं माव सोरबा माव जे बिसोरखौ उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोननि केसखौहाय उदां अख्राङाव लाबोनानै माने रायजो राजाफोरजों बिसि फिसाजों थाफानो हानाय सुजुगखौ जों लानांगौ दा जुदि नोंबो बेखौ रायोब्ला बेयो नोंबो बेखौ रायोब्ला खिन्थु दायनिगिरिया सोराव थागोन बिथांमोन रायग्रा जाय रायबाय थायो बेबो रायोबा बिसिनाव दाय थागोन आरो बिथांमोना गजानो गोसो गैया होननायसो मोनसे जों सानना लानांगौ बायद' जागोन मानो नोंबो बेखौ बुङोब्ला बेखौ बुङोबा ओरै होनलाबाय थायोब्ला बिथांमोना बोरै उदां अख्राङाव फैयो खारन जोंनो इउनिटि नङा होमबा एनडिएफबि हिसाबैथ' जों इउनिटिखौथ' जों बुंनो हाखाला एनडिएफबि जुदि इउनिटि दंमोनब्ला बिथांमोना दिनैसिमनि गेजेरावहाय गावस्रा गावस्रि हाजारबा गावस्रानाय नङामोन बेनो जों मोनसे प्रुफ जाखाबाय दा गतिके
जों जेरै खमदा रायजो जादों बिसि फिसाजों बिमा बिफाजों समाजजों गामियाव गोरोबनानै जों रायजो जादों बिथांमोनखौ बेबायदि माने सुबिदाखौ होनांगौ दिनै दियानाबा सारनि बाथ्रा रन्जन दैमारि सारमोन दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबनानै आजां गाजां बोसोर जालांबाय बिथांमोना जे 20 बोसोरसो जोबथेसालियाव जोबजानांगौनि बाथ्राबो फैदोंमोन दा बेसेबांसो थांगौ हमजा जायगानिफ्राय लानानै बेखौ नोंथांमोना सिन्था खालामदो आरो बेनि उनाव जाय बिथांमोना बै समाव दियानाबा सारजों लोगोसे साथाम बिथांमोनाबो फासिनि अर्डार जाबायमोन आरो बिथांमोनखौबो सरकारा मावदों ना सोर मावदों मावैनि गेजेरजोंहाय बिथांमोना दिनै बेखौबो आरो केसफोरखौहाय ओरैनो नर्मालाव लाना फैनो हाबाय दा बेखौ जों जाय दैदेनगिरिफ्रा मावदों जों बेखौ माबा खालामनो गोनांथि नंगौ केसजों जुजिनो थाखाय केस सालायनो थाखाय बा फैसा नङाबा जेबो जाया फैसा नांगौ दा फैसाखौ सोर गारदों नङा होमबा बेबो साबाय मोनसे फैसाखौ सोर गारखो न'खरनि बेक्ति बिगुमाया फैसाखौ गारमारदों ना इउनाइटेड फरामा एक्स एनडिएफबि एसोसिएशना फैसाखौ गारदों ना जोंहा एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशना गारदों ना सरकारा गारदों आसाम सरकारा गारमारदों ना बिटिसि गभर्नमेन्टआ गारदों बेखौ नोंथांमोनाबो मोजाङै सिन्था खालामनानै नायबानो जाबाय आरो जोङो बांद्राय जोङो बेकग्राउन्डखौ जों मिथियाबा जों आसि थुथारबाबो जों रायनो हाया रायनानै जखा गैया लाब गैया आरो नों जुदि इसिबां जुदि रायग्राबा नों खुद गावनो बिथांमोननि थानानै बसनो मावनो हागोन ना दिनै नोंबो मावनो हाया मालाय मावनायखौ मासे थुनानै रायो नोङो दिनै थाइसेबो नों माबा होनो हाया गोरबोजोंबो नों जेबो मोनसे थुलुंगा होनो हाया बा सापर्टखौनो होनो हाया बा नों खालि रायोल' खुनु मोनसे बेकग्राउन्ड मिथिया मा मिथिया बोरै फैदों मारै फैदों बोरै जागोन बिदिबा आंथ' बिदिखौ लुबैयो सानोसो गजानो बानाय बिथांमोनहा स' गजानो बानायनो थाखाय बिदिनो जानला मोनला बुंनानै ओरै हेंथा खालामनानै होनो नागिरो आं बिदिसो सानफ्लाङो ओंखायनो आंनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साफ्रोमबो एक्स एनडिएफबि जायफोर बिथांमोना जोबथेसालियाव जोबजानानै दङ बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाफोरनिसिम आं इसोरनाव आरज गाबदों बिथांमोननि न'खराबो मोजां थाथों आरो बिथांमोनाबो जोबथेसालियावहाय मोजाङै थाथों आरो थाबैनो उदां अख्राङाव बिथांमोनखौ लानानै फैनो हाथों आफा इसोरा मानोना बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंहाय जेरैबायदि हाइनियास आरो नन हाइनियास केसफोरखौ नायनानै बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि माखासे प्रसेस दंमोन बिनि थ्रुयैनो जे बिथांमोनखौ थाबैनो जों जेब्ला जोङो सोमावसारनो जों रायजो जाखालाबा जोंहा जुदि बेजोंनो जुदि जों एसे एनैब्लाबो माबा मोनसे जेब्ला जौगानाय खामानि मावनो जुदि जों सुक्ति खालामखाबायब्ला बिनि थ्रुयैनो जों माने जों गावखौनो गथायनाय बायदि जाखाबायब्ला दा बिथांमोनाबो जेसेबांनाखि गिदिर केसफोर जायाथों मानो बे गासिबो केसफ्रा दिनै जोबनानै उदां माने जोबलांथों आरो जोबलांनानै जों बिथांमोनखौ उदाङाव फैनानै गाव गावनि गथ' गथाय बिमा बिफा बिसि फिसाजों रुजु रायजो जानो हाथोंसै आं बेखौनो इसोरनाव आरज गाबबाय इसोरा निसय नाहरगोन जों बर' हारिखौ नाहरगोन जों बर' हारिनि अलखदखौ नाहरगोन जों जुदि थिग जायोब्ला जोंनि दैदेनगिरि सारमोना जुदि थिग जायोब्ला आरो मोनफ्रोमबो दल संगठननि जुदि सेन्टिमेन्टआ जुदि मोनसेल' पजिटिभब्ला बिथांमोनखौ जुदि थारैनो गजानो लुगैमारदोंब्ला बिथांमोनखौ थारैनो जुदि लानानै जुदि राजखान्थि गेलेमाराखैब्ला निसय बिथांमोना उदाङाव फैनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों नोंथांमोनाबो बयबो इसोरनाव आरज गाबनांगोन रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबांनाखि जोबथेसालियाव जोबनानै थादों बै गेदेमा बिथांमोनहाबो उदां अख्राङाव निसय फैथारनो मोनथारथों आं बेखौनो इसोरनाव आरज गाबबाय गोजोन्थों।